आजा सना बहा थांनायमोन नोङो दावहा दसेल' होननानै गोबावानो थांबाय मादै आं खाथियावनो थांखादोंमोन दा राजा नङाबा दा आब'आ फैयोब्ला जि रायखागोन दा नोंखौ नङाबा आयाथ' आंखौबो रायगौमोन दा मादै आंथ' नोंनो थान्दाबो लाबोबावबायसो दा नंगौना राजा जेरावबो थांखाया दा आं बहाथो थांनो मादै जोंहा सानैजों लोंसै ना दे होनबालाय आंथ' सफैबावबाय आइजों आबैजोंसो दाबो फैया गावहा मेथाइ बिहरनाय दङ नालाय थाब थाब फैजानो लुगैबावो गावनि बिमाखौ बेनोथ' दाबो फैयाना आं फनसो खालामसै आइनो फनसो खालामनांसिगोनथ' सफैमारासैबो ना दाबो आब' माथो डक्टरनिफ्राय फैना सिरि गावहालाय गासैबो थिगैथ' दंना आब' आइनि रिपर्टफोरा जेबो गिनांगौनि बाथ्रा गैला आगै आइया लासै लासैनो हामसिगोननो बांद्राय सानो नालाय बेखायनो बेना टेनसनफोरजोंनो बेफोरबायदि लोमजालाय लाङो आइखौ बेसेबांबा बुंबाय थाखायो आङो नाथाय मानियाना बे हजों हस्पिटालाव नों गुमैखौ नुदोंमोन आङो गुमैखौ नुदों ओमफ्राय नों मा रायलायदों नामा गुमैजों बहालाय बहाथो रायलायनो रायलाय आं रावजोंबो मालाय माया दंखायोमोन दा आब' आरो गुमैयाबो नोंखौ नुदोंना माथो नङा आंखौ नुवासै बियो डाइरेक्ट ब्लड फैखाबाय दा आङो नुनाय लोगो लोगो ओरैनो सम सम गुमैया सोंबाय थाखायो दा आब' नोंखौ फैदों होनना मिथिबाथ' जानायथारगोन बियो मानो नांगौ आंखौलाय माया थाखानानै मानो नांगौ आरो आबा साना न'आव दंना गैया बेलाय दङ आब' जेरावबो थाङाखै दे दहायल' दसे बेरायनो थांदोंमोन आरो बे खोथाखौ आइनो दाखिन्था नङाबा आरो टेनसन जालायगोन बेहा दे जागोन आब' दे आं दुगैहैनोसै एसे फ्रेस जानोसै दे होमबालाय साहा फुदुंहैनोसै बिदिबा सोरां बिदिबा फिसाजोसो मोनबाय नोङो मालाय गोजोनैनो दं आरो बियो जेनिबो टेनसनानो गैया माथो दुखुबो गैया टेनसनबो गैया हेपि फेमिलिसो खालामलायबावबाय नामा सोर हाबावनो सोरां नोंजों सोर हाबावगोन दिनै माया सोरां सोरां माया नोंसोरनि जिउखौथ' मा होनबावनो आरोना मा होनबावनो सोरां आरोथ' ओरैनोबाबो मायाखौल' सानखायोमोन दा सोराङा गोदोबो आरो दाबो आंनि आरो आंनि आबा सोरांनि थाखायलाय मा थानो बिनि जिउआवलाय नुदो दा दासिमबो दङ माया बिनि जिउआव हे साला ओमफ्राय आंलाय मानोथो गाबनांगौ जाखो हा बेफोर मानसिखौ साननानै बोरैबा नुफ्लांनायखौनो गाबो नामा सोरबा नङा जेरै बेफोरबायदि जाम्बि जाम्बि गाबबाय थानोसै नोङो माखौबा ओरैनो आबा सानसोरांखौसो बुङोमोन दाना आङो गाबनो ओंखारदों नङा नङा बे हौवाखौलाय गोदोनो आङो गारबोखाबाय दा उनाव जायखि फिसाजो मोनदोला जायखि जेखि जाया मानो मानोथो नांजानांगौ जाखो आंहालाय नांजानाङाथ' जेबो दरखारानो गैयाना आंहा बेफोरबायदि सानला आङो मानोथो सानबावनो बोरैबा बाय मिस्टेक नुफ्लांनायखौनो नाथाय अब्लाबो आरोलै दुखुआलाय गोदोबो बिराद दुखु होखांखाबाय दा आरो नोंखौ बेफोरबायदि नुनानै गुबुनजों खुसि नुनानै सोरां गोसोआव मानोबा बोरैबा मोनदों दिनै नङाथ' आबा बहाथो गाबदों नोमायालाय गावहा थगायदों दा आं आंनि आबा सानखौ थगायोना गाबाखै आबा नायनाय गाबाखै दा आङो नों खिन्थाबाबो ना मिन्थिखायो दे आङो सान आंनि गोसोनि खोथाखौथ' मिन्थिखायो दे आरो नोङो बेखायनोथ' नों गाबनाङा ना बेफोरनो माबा माबि सानफ्लांनानै एसे बोरैबा मोनदों आरो आं आबा जेबो साननाङा ना बे मानसिखौ मानो गोसोखाङो नोंलाय आबा सना नोम्फाया जिबायदि दुखु होयोना जोंखौ बेखायनो माब्लाबा समाव गोसोखांग्राना बोरैबा मोनो आङो आरो नोंखौ बिदि नुबा आंबो बोरैबा मोनो ना आयै गैया आबा नोमाला दसेल'सो गाबो दा हे खुसि जाफिनसैलै आङो नै आरो सासे आबैबावा नोंखौ ओंखाम जानो लांफैनो नागिरदों दायो नों थांदे आबा दे आलासि जानोनो नों थाङा आरो आं थांथ'ला आबा नों थांदे न'आबोथ' आरो खाथियावनो नालाय बेखायनो जेबो नङा दे
Ada meथाइ लाबोदोंमोनदां आबैया होआखै दाबो आंसो जाथ'वाखैमोन ना आयै दे अब्लालाय दा जादो दे आबा दे आंनि आबा सना जेब्लायबो नोंनो आंनि जिउ खासै दा आं दुखु जायोब्लाबो नोंखौ नुबानो गासिबो दुखुआनो खारखायो होनबायना आङो होमबाथ' आं नोंनि मुलिसो दा आयै सना नोंलाय आंनि मुलिखासो दा इसोरानोथ' आंनो नोंखौ हरदों दा एसेबां आंनि आजा सना बेथा नोंखौथ' आंनिफ्राय आं माब्लाबाबो गोजान खालामखाया दा नोंनि सेरावनो जेब्लायबो थागोन आङो आंबो दा नोंबोथ' सना जेरावबो थाङाखैमोन ना दहायो न'आवनो थाबाय थाखादो दा न'आवनो थादोंथ' आयै दसेल'सो बेरायनो थांदोंमोन आङो मामाजों नै ओमफ्राय गोजानावसो थांदों ना मायो नोंलाय नङा गोजानाव थाङाखै दा गोजानाव थांखाना आंबो दा हा नङाबा मानसि गाज्रिबो थायोना आबा मामा दंमोन ना आंजों दे होमबालाय जाबाय दे दायो आबै सासेनावबो गोथाव गोथाव मोनजाहैसिगोनलाय गावहा नायै बेदरै ना सना नोंबो थांनांगौमोन होनबा आयै थांथ'ला दे आबा ओरैनो न'आव ना बेदर जाबाय थाखायो नाथाय नों थाङाबासो गाज्रि मोनगोन आबैया लायनायाव आं लायगोन ना नों आबै फैबा आबैजोंल' थां दे जागोन दानाथ' न'निफ्राय बाहेरायाव फैबासो गोसोखौ मोजां मोनसै देनाय मानोबा सोरां माथो होनबावनोब्रा दाथ' नोंनो मोनथिजोबखायो माथो मायानि खोथाखौनो बुंदों दा नोङो बेनोथ' दसेखौनो हारसिं दोनथार देनाय नंनाय नङिनि मा बुंलाबाय थायो दा मानसियानो आरो माथो फारसेजों खोनासंनानै फारसेजों हगारबानो जाबाय इनिफ्राय सना जों बहा फैदों देनाय नुबायना सोरां बाहेरायाव लाबोबाय होनबाथाय जि मोजां मोनखायो दा नों सासेयाबो मा होनदों मोना जानो देनाय ना मामि सना होमबाथ' आंनि इलिसा मामिया बेरायफैदों ना इलिसा मामि सना ओमफ्रायथ' इलिसानि आफायासो फैनोखौनो सोलाबा ने जोंहा लिंबाबो आइ सना एसे देबावबाथाय नोंसिना आफाखौ बुंदो नोङो दे आंथ' आरो कलेजनि टाइमखौसो गोसोआव फैलायबाय देनाय कलेजनि टाइमखौथ' माथो बुंनो ना सोरां माबायदि खारखुमानानै नोंखौसो लोगो हमनो फैयोमोन नामा आं बेनोथ' आरो नाथाय सोर मोनथिगौमोन देनाय नोंबोथ' आरो थाङै थुङै आंनिसो बिबाजै जाफैबायना आरोथ' माथो बुंबावनो दाथ' फिसाजोबो मोनबावबाय नङा होमबा बिदिनोथ' जायो आरोना सोरां खायसेनि सिमाङा जाफुंजोबाथ' नोंखौबोथ' आरो बिबाजै महराव गनायनो गोरलै नङामोन ना नोङो जेब्लायबो हेपि थादो आरोना आरोथ' जुरि फैबाय आंनि गोरोन्थियावनो दिनै आंनि बेसेबांबा गोजान जाबाय बेबो सोरां सिङाव हाबबाय दिनि ना थुदो दसे थांदिनि आयो माब्लाबा सानलायलाङोना सोरां बै गारबोनाय समफोरखौ जों मोनफिननायमोनबा बेसेबांबा हेपिल'खामोन दा नाथाय दायो मोनथिलादे आरो मानि टेनसनल'खासै बेखौथ' मानसिनि जिउ होनो नङा होमबा ओमफ्राय नै फिसाजोआ जि नायगुलायबाय गावखौ मामि सना आंनि नोंथ' आंनिसो जाखागौमोन दा ना नाथाय मा खालामब्रा रं नाम्बारसो जाबाय दादियाबो मा होनखायो न' आइ नोंना हिनजाव मोजांसै रागा जोंसिगोनलाय बियो आंजों फैफानायखौ बादे आरो बिनि रागाखौलाय माथो बुंबावनो नों आइजों बामजानोसै ना मामि सना आंजों बामजाथ'ला दा दे होमबालाय दा थांसैबा बामगोन ने आं दे थुदो सिङाव दसे हाबनोसै जोंहा ओरैनो टाइम पासनो सना जोंहा बेरायहैनोसै ना आइ आइयाथ' मिन्थिबा जारायसिगोन ना आंखौ नोंखौ मिन्थियोथ' आदाया मायो बे सोरांनि थाखायनो नों गाबनांदोंना जोंल' मानो गाबनो बे सोराङाबो गाबनांगौ दा
नोंखौथ' सिखाथारा दा आङो बिसिनाव सोर सोर थायोबा आंजों रायलायनायाथ' आबैयानो जाखागोन खोमा दा एबार खनसे थांबावबा मोनथिगोन दे आरो आङो गोसोफ्रा मोजांल' मोनखाबाय माथो नोंनि न'आवबो थांनो मोननानै सोरां जोंखौबा आउट खालामदोंमोन दा नोङो नोंनि लाइफनिफ्राय सोराङानो मोजां नंखाथारा दा बा बोथोराथ' जि मोजांखा दा दिनै आइखौबो लिंबोदोंमोन आं फैयासैबा मानो एबार माबोरैथो थांबावनोबा बिनि न'आव सान माबा मोनसे प्लेनिं खालामनांगोन दे आरो नाथाय मा खालामनो आइयाथ' आंखौ लांनाय नङा मोनथिबाथ' रायगोनसो नाथाय आंबो मानिखाया दा थांगोन माने थांखाथारगोन आङो आंनिबोथ' न'ना सोरां बिदि जायगायावसो बरिया नाङोब्रा नों बेथ' बै गथ'आनो माथो जेरावबो हारसिं हारसिं रायलायलाय बेखौसो लोगो मोनलायबाय आरो गथ'आथ' ओमफ्राय रायलायालै जेबो माथो होनबावनोबा नाथाय गथ'खौ नुबानो मानोबा रायलायनो बिराद मोजां मोनो आं देनाय रायलायनायनि र' आंबो आच्छा बाबु माथो जेरावबो हारसिंल' नोङो हारसिं नङाबा सोरजोंथो फैनांगौ आंना गार्लफ्रेन्ड गैयाना मा होनखोलै बेलाय माने लोगो आरोना आच्छा बरिया दे होमबालाय होमबा नोंहा रावबो लोगो गैयाबाथ' आं लोगो जानो हागोन ना आं जानला मोनला लोगो जानो बायो दे बाबु ओमफ्राय जेखि सोङा मानो माथो उल्थाल' बुङो देनाय नों आं मानसियानो उल्थासोबा मानोथो खिन्थानांगौ आङो माशाल्ला आरो नोंलाय माथो हारसिं हारसिं दिनैलाय माथो होनबावनोब्रा बाबु आंनाबो जिउआ बिदिनोसै आरोना मोजां आरो होनबाथ' नोंखौ दिनै लोगो मोनफिनबावना मोजां मोनलायदों माथो गोसोआ माने आंथ' नोंखौ सिनाया दा बेनोथ' आरो सिनायाबाबो ना आंनाथ' गोसोफोरा मोजां मोनाखैना मानोब्रा सना मानो जेबो नङा दे रुफा गथ'आनो एसे जुदा माथ' देनाय बाबु ओमफ्राय खिन्थानाय सोर नों मा नुवाखै नामा आं मानसि आरो आरे मानसियाथ' मानसिब्रा ओमफ्राय सोर नोंसो होनदों आं मानो खिन्थानो देरा बाबु खिन्थादो ना जोङो सानैजों माब्लाबा लोगो मोनबावनो हागौ ना लोगो मोनाबोथ' जानो हागौ दा दिनैबोथ' लोगो मोनबावबायना होमबाथ' आंजों लोगो जानो लुबैदों आरो नोङो नों लोगो जायोबाथ' लोगो जागौमोन ना आरो मा मुं राजा नोंना सानसोरां आरेबा बेथ' आंनिबो नामसो ना मारै माने आंनाबो नामा सोरां आरोना होमबालाय नोंजों लोगो जाखालाबो आङो बाब मानोलै ओरैनो नालाय होमबाथ' जोंना नामाबो एखे एखेलायबाव नामा नोंनि नामालाय मारैथो आंजों एखे जाखो देनाय जानांगौ आंनि आइया आफाखौ बिराद मोजां मोनो खोमा बेखायनो आच्छा आच्छा राजा नोंना न'आलाय बहायथो देनाय आंना न'आथ' खाथियावनो दा दे आरो होमबालाय दाथ' जों सानैजों सिनायलायखाबायना मालाबा जोंनावबो थांनो हागोन दे मानो थांनो आंलाय नोंसिनावलाय नङा रा लोगोजों लोगो बिदि जायो नामा सोरबा आंथ' दाबो लोगो होनाखैना नोंखौ नोंखौबोथ' सिनायबावाना आङो एबारनिफ्रायथ' सिनायसिगोन दा आंथ' दाख्लैनो सिनायखादोंमोन दा नों हारसिं फैबाय आरो बेवहाय गावा माथो जेरावबो हारसिं हारसिंल' थाङो नामालै ओमफ्राय एसेबो गिया आरोना नोङो
नायफैदोंलाय साना मा जिनिस बेखौ मिथियाखै बाब्रे बाब गथ'आथ' मा गथ' बेलाय आं बारा रायलायबाय थानो बायो दे आरो नोंहा थाद'दो आंहा थांनोसै रथ'फ्रा राजा मानो दानो थांनांगौ जाखो देनाय आं रायलायबाय थानो बायो दै मानो बिदि नोंलाय बिदिनोखा आङो बे गथ'खौ लोगो मोनबाय होनबाथाय बरियाल' नांखायो देनाय गोसोआ मानोथाय मोनथिला दे आंबो माथोलाय बेयाव फैनानै गोसोफ्रानो गोजोनल' मोनखाबाय नामा माथो बिराद मिनिस्लु जाबाय थादोंलाय मानसियालाय नङा माने सासे गथ' लोगो मोनदोंमोन आरो आङो बे दालाय आं दाख्लै खिन्थानाया नोंनो मा बेखौनो लोगो मोनदों नामा नोंलाय आरोबाव आरो बेजों दसे जिरायना रायलायबावबायसो दा आङो बेखायनोथ' मिनिस्लु जाबाय थादों मानसिया बिराद मोजां मोनथारो नामा नोंलाय मानोथाय बे गथ'आ खाथियाव थाबानो बोरैबा मोनखायो दा दालायथ' फिल्मफोराव थायोना पिछले जोनोम का रिश्ता होननाया बेफोरबायदिथ' नङा मोनथिला दे आरो माथाय जायखिया मोजां मोनो माने मोजां मोनो आरो आङो ओमफ्राय नोंनिया फन खालामबायमोन थोदो थांनोसै मालाय बाजै आदाया माने गिथार आरोना नोंखौ लांखारजानो सानबा नोंबो मा बुङो दे थोदो बिसासबो गैयाना आंजों बेखायनोथ' आरो बुंनायफोराबो लाजाखाया नोंनियाबो